हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय। ओमफ्राय नै आं नायनायजों लोगोसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो लालायबाय आंनि दाउस्रि आथिं फुलखौ आरोना लोगोफोर। माने गायजेननायनिफ्राय दिनैसिम बेबायदि देरबाय बा एरबाय आरोना। माने आङो बेवहाय गोबां कालेक्ट खालामनाय बायदि मोनदों कालारफोरखौ आरोना। बेवहाय थानो हागौ कालारफोरा माने रेड, हवाइट, येल्ल', पिंक, ओमफ्राय आरो पिंक हवाइट मिक्स, ओमफ्राय मा होनगोनथाय गेरुवा कालार, बेबायदि कालारखौ आङो कालेक्ट खालामदोंमोन आरोना लोगोफोर। बारहां बारहां जाबाय, जेब्ला बारगोन अब्ला आं नोंथांमोनजों माने मोजाङै शेयार खालामफिनगोन। आङो गोबां कालारनि दा माने बिबारखौ आङो कालेक्ट खालामनाय बायदि मोनदों। थ' दा बुंनो हाथ'ला मा मा कालारनि जागोन आरोना लोगोफोर। बबेबा बबेबा समाव माने कालारफोराबो चेन्ज जाना होयो, थ' आङो बेखौ बुंनो हाथ'ला। एकदम रेड, येल्ल', हवाइट, माने पिंक, बेफोरथ' एकदम थाथारनांगोन आरोना। डार्क पिंक बेफोरो आरो। ओमफ्राय गेरुवा होनदों आङो जायखौ, बेबो थागोन आरोना बेयाव। ओमफ्राय माने नैबेयाव गाहायाव दङ, बियो एसे लेट बारसिगोन, मानो होनबा आं बेखौ लेटै गायदों। ओमफ्राय नैबेखौ नायदो नै लोगोफोर, बेबो एकदम बिबार होहां होहां जाबाय आरोना। नायदो नै, बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना। थ' आंनि मिनि ब्लगाबो एसेनोसै, बाय बाय।